बे बुस्थुखौ मोननानै जोंनि बिटिआरनि रेंगासारखौ धन्यबाद होनाय जाबाय। मा मोनदों? आङो बिराद मोजां मोनदों। मा मोननो हादों नोङो? बे गारि मोनदों आङो नै साइकेल नारगोल साइकेल दंना गैयामोन नोंनाव आगोलाव? आवगोलाव गैयामोन। माबायदि खस्थ' जायोमोन? खस्थ'मोन आङो ओमफ्राय बोसोरबो जाबाय आङो जा बेमार बेबायदि जानाया एखेबारे थाबायनो हाया मानो हाया बहुद हारसिंनो दिगदार जादोंमोन। ओंखायनो आं दा रेंगासारखौ आङो धन्यबाद होबाय जाबाय। गोजोन्थों। खैला मैलायाव हान्स फाउन्डेसननि मेनेजार प्रजेक्ट मेनेजार बिथां रबि किशोर दत्तआ गावनि जि लाइन डिपार्टमेन्ट बे लाइन डिपार्टमेन्टनि बिथांमोनखौ लानानै बेवहाय जोंनि बे बेंगुरा जानाय रायजो राजाफोरखौ लेंहरदों आरो बेवहाय नांगौ रोखोमनि जेरैबायदि नांगौ खोमाजों खोनायिफोरनो खोमा खोनो हानायनि मुवा होदों। ओमफ्राय जायफ्रा माने खाना बिथांमोननो माने सेन्सर गोनां स्टिक लावथि बिथांमोनहा बेखौबो होदों आरो बिनि अनगायैबो लाइन डिपार्टमेन्टनिफ्राय गोबां मुवा बेबायदि होनायनि दिनै हाबाफारि लादों। गतिके बे हान्स फाउन्डेसनखौ आरो बुंनो थाङोबा बिटिआरनि मुरब्बि प्रमद बर' बिथांखौ बेबायदि हाबाफारि लानायनि थाखाय जोबोद जों बाख्नायनांगोन आरो बे ओनसोलनि बेंगुरि जानाय बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों आरो भबिष्यतआव आरो बेबायदि हाबाफारिखौ गुबुन गुबुन जायगायावबो लाबावनांगौ होननानै बे ओनसोलनि मुरब्बि बिथांमोना बाथ्राखौ बुंनाय जादों। दासिम सार इउपिपिएल दोलो हिसाबै जिदाइनथा बिजाबाव फोसावनानै जाबाय बाखिखौ माबा बेखौथ' फोसावबाय थांनाय हराव फोसावबाय होननानै जों मोनथिनो मोनदों। बाखिखौ माला फोसावगोन बेखौ हाइकामान्डआसो मोनथिगोन। हाइकामान्डआसो बिनि सायाव डिसिसन लागोन आरो बिथांमोननि डिसिसन मथे बेखौ बिथांमोना टाइम आरो सिटुवेसनखौ मिलायनानै फोसावगोन होननानै जों मोनथिनो मोनदों। माबायदि मानसि लाना देखायगोन बेवहाय मोनबेसे बिजाबाव देखायनांगोन? जोंनाथ' दासिमाव ओरैनो 25आ एकदम कनफार्म जानानै दङ आरो एसे खामानि मावोबा मोनथाम मोनब्रै आरो देरहाबावगोन होननानै जों मिथिनो मोनदों। दा मेजरिटि लाना सरकार दागोन मेजरिटि लानानै सरकार दागोन सियर। নমস্কাৰ, মোৰ নাম ৰবি কিশোৰ দত্ত, হান্স ফাউণ্ডেশ্যনৰ ডিজেবিলিটি ভাৰ্টিকেলৰ প্ৰগ্ৰাম মেনেজাৰ। আজিৰ প্ৰগ্ৰেমটোৰ জৰিয়তে আমি যিমানবিলাক বাধাগ্ৰস্ত লোক আছে আমি তেওঁলোকক সহায়ক উপকৰণ আমি বিতৰণ কৰিছোঁ আৰু এই প্ৰগ্ৰেমটো আমাক সহায় কৰিছে বিটিআৰ চৰকাৰে, তাৰ লগতে এলিমকোৰ চৰকাৰী প্ৰতিষ্ঠান জড়িত হৈ আছে। আমি প্ৰায় 80জন লোকক আজি সহায়ক উপকৰণ আমি প্ৰদান কৰিম। তাৰ ভিতৰত হুইল চেয়াৰ্ছ থাকিব, ৱাকিং এইডছ থাকিব, লগতে হিয়াৰিং এইডছ থাকিব। সেইখিনি ধন্যবাদ। আজি প্ৰায় 80জন মানুহে পাব। আৰু এটা কথা যে হান্স ফাউণ্ডেশ্যনৰ কামখিনি কেৱল এই সহায়ক উপকৰণখিনি দিয়াতে সীমাবদ্ধ নহয়। হান্স ফাউণ্ডেশ্যনৰ বিভিন্ন কাম চলি আছে ভাৰতৰ বিভিন্ন ৰাজ্যত, ঠিক আছে। অসমত বিশেষকৈ আমাৰ বহুত প্ৰজেক্টছো চলি আছে, স্বাস্থ্যক লৈ পেলাই এডুকেশ্যন প্ৰজেক্টছ আছে, লাইভলিহুড প্ৰজেক্টছ আছে। আৰু এইটো যিটো প্ৰজেক্টৰ জৰিয়তে মানুহবিলাকে সহায়ক উপকৰণ পাব সেইটো হ'ল MTV প্ৰজেক্ট, মোবাইল থেৰাপি ভান। এই প্ৰজেক্টৰ জৰিয়তে যিমানবিলাক বাধাগ্ৰস্ত লোক আছে, আমাৰ বাধাগ্ৰস্ত ভাই ভনীসকল আছে, তেওঁলোকক ঘৰৰ ওচৰত গৈ পেলাই থেৰাপি ছাৰ্ভিচেছ প্ৰদান কৰা হয়, যাতে তেওঁলোকে নিজেই চেণ্টাৰলৈ নাহি আমাৰ ডাক্তৰ, আমাৰ চিকিৎসক, আমাৰ থেৰাপিষ্ট গৈ তেওঁলোকক ঘৰৰ ওচৰত ডিভাইচখিনি দিব পৰা যায়। সেইখিনি আমাৰ প্ৰচেষ্টা। ধন্যবাদ। বুজা নাই মই, আকৌ কওক। আৰু ইয়াৰ পিছত প্ৰগ্ৰেম হয়, আমি প্ৰত্যেক মাহতেই যিমানটা আমাৰ প্ৰজেক্ট চলি আছে এতিয়া MTV প্ৰজেক্টটো 4খন জিলাত চলি আছে, কোকৰাঝাৰ, চিৰাং, ওদালগুৰি আৰু বাক্সা। এখন ডিষ্ট্ৰিক্ট আমি কভাৰ কৰি আহিছোঁ। ইয়াৰ পাছত আমি কোকৰাঝাৰত আমি কভাৰ কৰিম। ইতিমধ্যে বাক্সা, ওদালগুৰি হৈ গৈছে। সেইকাৰণে ফেজ ৱাইজ আমি এজনকৈ মানে এটা চেণ্টাৰত আমি কভাৰ কৰি গৈ আছোঁ লোকেশ্যন এটা। ঠিক আছে। गिबियाव जों दिनैनि नैबे दिनखौ जोङो आफा इसोरखौ जोङो साबायखर जों बावहोग्रोदो। बिराद मोजां दिनै बोथोर मोनसे होबाय। जों गिबाय थादोंमोन जे फुंनि समाव अखा हाबाय थानायखाय। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारनि दैदेननायाव लोगोसे जोंनि नैबे ओनसोलनि जा मानगोनां EM बड'लेण्डनि रनजित बसुमतारी सारनि लिडारशिपआव जोङो नैबे निसिमा ब्लकआव खयला मयलानि नैबे मार्केट सेटआव जोङो मोनसे गोदोरथार जोङो हाबाफारि जोङो लादों। बे हाबाफारिनि मुङानो जाबाय जायफोर जोंनि सुबुंफ्रा सोरबा मेगनजों मोजां नुवा, मेगन दङब्लाबो खोमा दङ, खोमादों मोजां खोनाया, आथिं दङ, आखाइ दङ, नाथाय बे आथिं आखाइया मोजां सोलिया, जायफोरखौ जोङो इंराजियाव बुङो पार्सन उइथ डिसेबिलिटि,
बर'फोराव जोङो बेखौ बुङो लेंग्रा लेंग्रि खाना खुना बेंग्रा बेंग्रि होननानै बिथांमोननो जोङो दिनै मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायावनो आरो मानगोनां रनजित बसुमतारी EM जोंनि बड'लेण्डनि सारमोननि खावलायनायाव जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो नैबे जायगायाव जों लाफैदों बेखायनो आङो हामबाय होननानै बुंदों जोंनि गोजौनि इसोरखौ जे बिथांमोना जोंनो दिनै मोजां बोथोर मोनसे हरबाय जोङो बिथांमोननि बोर आरो आशीर्बादावनो जोङो दिनै गासै जौसेनिबो बारा मानो होनब्ला जोङो बे खामानिखौ जों मावबाय थादों बे प्रजेक्टआव जोङो जिहेतु दङ नालाय 100निबो जोङो बारानो जोङो दिनै गोबां नोंथांमोनाथ' नुखाबाय नङा होमबा खोमा खोनायनो जोङो हियारिं एड्स जोङो होदो जायफोरा मेगन नुथारा व्हाइट केन होननानै जोङो बुङो बेखौ टेकनिकेलि व्हील चेयार दङ बेयाव मोननै रोखोमनि दङ पेराप्लेजिक ओमफ्राय माखासे क्वाड्रिप्लेजिक बेफोरबायदि व्हील चेयारखौबो जोङो दिनै होदों आरो दा चिरां जिल्लानि बायदि बायदि ओनसोलनि बायदि बायदि खना खनलानि गासैबो जायफोरा माने डिजार्भिं सार्भिस इउजार होननानै जोङो बुङो बिथांमोनखौ जोङो नैबे जों जायगायाव लाबोनानै दिनैनि नैबे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो हानायाव जों जोबोर गोजोननाय जोङो मोनदों आरो लोगोसे बे हाबाफारियाव जोङो बारा गोलावै आं बुंनो सानला मानाव गेदेर रनजित बसुमतारी सार आरो मानाव गेदेर जोंनि बड'लेण्डनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' सारखौनो जोङो नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि सापर्टखौ मोननायनि थाखाय जोङो रायजो राजानि जानानै जोङो साबायखर जोङो बावहरो गोजोन्थों